आं मोनसे थांखि लानानैहाय जुदि इउटुब टीम बानायगोन पावार गोनां डिसिनिफ्राय पावार लानाय। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय अल बड' इउटुबार मिट। अल बड' इउटुबारफोरनि लिस्टखौ आङो नोंथांमोननो देखायलांजोबगोन, नोंथांमोना स्क्रिनाव नायलांब्लानो जाबाय। नाथाय बेवहाय आङो गिबियावनो बुंनो सानो बे मिटनाव आं थांनाय जानाय नङा आरो आं सासे सेलिब्रिटिबो नंखाया आरो आं बयजोंबो मिथिजाखानाय मानसिबो नङा। बेनिखायनो आङो बेयाव थांनाय जानाय नङा, मानोना आंनि बेयाव थाङैनिबो मोनसे रिजन दङ। बे रिजना मा नोंथांमोना खोनासं। बिथांमोना आंनि मुंखौ गोसोखांनानै लिस्ट खालामदों, बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम। आं बेयाव मानो थाङा, मानोना आं सासे फिसा इउटुबार। जों बायदि फिसा इउटुबारखौ गिदिर इउटुबारफ्रा सिनाया जोंखौ, बिनि थाखायनो बेयावहाय थाङोब्ला जोंहा लासिं सिं जागोन। आरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ, जायफ्रा गोदान इउटुबार नोंथांमोनाबो कमेन्ट खालामो दाबाव गिदिर गिदिर इउटुबारफ्रा सोर साबेसे इउटुबारफ्रा जों उन्दै उन्दै इउटुबारखौ सापर्ट खालामो, नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुं। बेनिखायनो आङो जोबथा दुखु मोनो, जोङो फिसा फिसा इउटुबारफ्रा बिथांमोननि भिडिअखौ नायो, सापर्ट खालामो, साबस्क्राइब खालामो, शेयार खालामो, नाथाय बिथांमोना जों फिसा फिसा इउटुबारफोरनि भिडिअखौ मालाबाबो नाया आरो बिथांमोना सापर्टबो खालामा। बिथांमोना खुगाजोंल' बुङो जोङो सापर्ट दं नोंथांमोनजों, नोंथांमोना भिडिअखौ खालामबायल' था, नाथाय मेनाव बे बुंग्रायानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय नङा, भिडिअखौबो नायनायबो नङा। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि। बेनिखायनो जोंहा मानबो गैया, सनमानबो गैया, बेवहाय थांनायनि जेबो लाब गैया जों बायदि इउटुबारा। आं बेखौसो सानो आरो आंनि साननायाबो गोरोन्थि जानो हागौ, नाथाय आंनि थाखाय आं बे राइटखौनो सानदों। जुदि नोंथांमोना माबा मोनसे दाय मावग्रा, माबा मोनसे क्राइम खालामग्रा मानसिफोरखौ हमनायनि इउटुब टीमब्ला आं बेयाव थागोन, थारैनो आं बेयाव थागोन। सोरबा बिनि लामायाव गारि खावनाय, सोरबा सोरखौबा लामायाव जबरदस्ति रेप खालामनो नाजानाय, सोरबा सोरखौबा भाइराल खालामनाय, बेफोरबायदिखौहाय गोख्रों एक्सन लानानै इउटुबार टीमा हमग्रा टीम बानायोब्ला आं बेयाव थागोन, रियेलि आं बेयाव थागोन। अल बड' इउटुबार खौसेथि, नाथाय बेयावहाय आङो मोजां मोनाखै, बेनिखायनो आं बेयाव थानाय नङा। आरो सानैसो इउटुबार दं जोंनि गासैबो बर' इउटुबारफोरनि गोदान गोदान निउस आपडेट लाबोग्रा, बिथांमोननि सायावहाय आं फंनैसो खोथा बुंलांगोन। बिथांमोननि भिडिअआवहाय सोर साबेसे गोदान इउटुबारफोरनि भिडिअ आपडेट लाबोनायखौ नुनो मोनो, लाबोआ। बिथांनि भिडिअफ्रावहाय जोंनि गासैबो उन्दै उन्दै इउटुबारफोरनि नामा बेरखाङा। मानो बेरखाङा? मानोना जों गाहाय लेभेलनि, गाहाय थाखोनि जोंनि नामखौ लायोब्ला बिथांनिया फैसायानो मोननाय नङा, बिथांनाव भिउसआनो फैनाय नङा। बिनि थाखायनो भिउसनि थाखायनो गासै सेलिब्रिटि, गिदिर गिदिर मानसि, गिदिर गिदिर इउटुबार बैफोरनि भिडिअखौल' बिथाङा आपडेट होयो। आरो खमावनो सासे सानै सोरबा सोरबा नुनो मोनगोन नोंथांमोना। जों जेब्लायबो बिथांमोननि भिडिअखौ नायो, नाथाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायनाय नङा आरो सापर्टबो खालामनाय नङा जोंखौहाय। खुगाजोंल' बुंगोन बिसोरो जोङो सापर्ट दं नोंथांमोनजों, नोंथांमोना बानायबाय था। बेनिखायनो आं बांद्राय गोसो गुदुं गैया बिसिनि टीमाव थानो। आरो आं लोगोसे बेखौबो बुंलांफानो सानो, फैगोन सुनिबार, देवबार, समबार, सुनिबार मोनानि 9टानिफ्राय समबार फुंनि 9टासिम जोंनि फंबाय नबजितनि भट दंबावो होनदों, थार्ड भट। बेवहाय नोंथांमोना भट होनो दाबाव। गोसोआव लाखि, आं दिनैनो एडभान्स बुंलांखाबाय। नोंथांमोना आरोबाव बिनिफ्राय बांसिन बिथांनो भट होनो नाजाबाव, बिथांनो मिस कल खालामनो नाजाबाव। बिथांनि थार्ड भट दंबावो फैगौ सुनिबार हरनि 9टानिफ्राय समबार फुंनि 9टासिम थागोन होननानै बुंदों। फंबाया रिकुवेस्ट खालामबावदों नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायब्लानो जाबाय, आङो स्क्रिनशट होनानै होदों। जेब्ला सम सफैयो अब्ला नोंथांमोना भट होनो दाबाव, बिथांनाव मिस कल बुनो दाबाव, बेखौ गोसोआव लाखिब्लानो जाबाय। आरो आङो खावलायहरबावनो सानो, जायफ्रा जोंनि गामियारि बोराइसा बुरैसाफ्रा बिथांमोना रोङा, बैखौहाय फिसाजो बा फिसालाफ्रा बिमा बिफानि मबाइलखौ बिनानै एबा गामियारिनि मानसिया मबाइलखौ बिनानैहाय मिस कल खालामनानै होब्लानो जाबाय। आं बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। बिनि उनाव जोंनि बर' हारियावहाय बिराद गोमोथाव जाथाय नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरफोरजोंहाय। आङो दाख्लैबो नायनानैहाय मिनिनोना रागा जोंनो जाबाय थादों। गामिनि मुंखौ लाला, ओमफ्राय सासे गथ' गोनांखा हिनजावा गावखौ सिख्ला होननानैहाय बिजिनि एरियायाव खारसनफैदों होननानैहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिदों। बिराद गोमोथाव बाथ्रा। आरो बिनि उनावहाय नुबावलायबाय, नै खारबावलायबाय सासे हिनजाव। नोंथांमोना स्क्रिनशटखौ नाय। दा मा जाजोबखो जोंनि बर' हारियावहाय? दा बैफोरखौहाय
जोङो बन्द खालामोब्ला मारै बन्द खालामनो हागोन, मारै होबथानो हागोन, बिनि राहा लामाखौ जोङो नुहुरलिया। आरो जोंनि आबसु बिराद लोरबां जालांबाय। सिगांहाय बिराद गोख्रों खालामोमोन, नाथाय दा बेफोरबायदि जाथायावहाय होबथानाया बिराद लोरबां जालांबाय आरो जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियनाबो सिगांब्ला बिराद गोख्रोंमोन, दा नाथाय दुरबल नुनो मोनसै। आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआबो फालांगि मावग्राफोरनि सायावहाय जेबो केस खालामनो मोनला, एफआइआर खालामनो मोनला होननानैसो डिक्लेयार होबावबाय सुप्रिम कर्टआ। बिराद गिनो गोनां बाथ्रा। बे लेभेलजों थांजोबोब्ला जोंनि बर' हारिखौ नाय माबायदि जालांगोन। गुबुन हारिखौ दा रायलायथबाव, जोंनि गेजेरावनो रायलायथबाव थख'खौनो। जोंनि हारियावनो मा जालांगोन नोंथांमोना बेखौ साननानै नाय। जायखौ जोङो बयनिफ्रायबो देरसिन होननानै मिथियो जोंनि इण्डियायावहाय सुप्रिम कर्ट, बिथांमोना अर्डार होबायब्ला बै जबरदस्ति रेप खालामनायफ्राबो जेबो केस गैला नामा, बेखौबो सोंनो सानो आरो। बुंनो थाङोब्ला गासैबो खोथाफ्रा ग्रोब ग्रोब दाजाबलांजायो। बेनिखायनो आं बुंनो सानो जायहा बै बिबानाव दङ, बै बिबाना मा साननानै बेफोरबायदि एलाउड होखो बेखौ मिथिया। फरेननि बायदि जालांनो हमबाय जोंनि इण्डियायावबो। आंथ' ओरैसो लुबैयो, जायहा वार्निं होग्रोदों, जायहा सुप्रिम कर्टआव जिरायनानै थादों, बिथाङा वार्निं होदों, बैनि फिसा बा बिसिफ्रानो बेफोरबायदि जाथाय जाग्रोनांगौ, अब्लासो दै गांगोन बियो। दा आं मा सावरायबावनो, जोंथ' उन्दै उन्दै मानसि, गाफ्लेगासिनो गैया जों मा सावरायनो बेयावलाय। अल बड' इउटुबार टिम रङियाव जागोन होनदों, ओमफ्राय बेयावहाय सहैनाय जानाय नङा, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आरो आं दहाय सिगाङावनो बुंखाबाय, नोंथांमोना आंनि नामखौ गोसोआव लाखिनायनि थाखाय साबायखर, गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। आरो बेयावहाय जुदि गासैखौबो खौसेथि लाखिनो लुबैदोंब्ला बेयावहाय गोदान नामजों क्रिएट जानांगोन अल बड' इउटुबार टिमनि। बेनिखायनो आं खावलायो, नोंथांमोना गोदान नाम सायख'नानै दोन, एबा मोनसे हेल्प खालामग्रा, जायखि जाथायानो जाया मानो हेल्प खालामग्रा। जोंनि इउटुबारफ्रा हेल्प खालामलाया, आं गोबां आन्दासा खालामबोबाय, हेल्प खालामा। नों सोरखौबा माबायदि मिथिदों ओरै थां होनना बुंला रावबो थांनाय नङा। बेनिखायनो आं सानो आं बेयावहाय थाया। जुदि सोरखौबा एक्सपर्ट खालामनाय, सोरबा गाज्रि हाबा मावनाय, बेखौ एक्सपर्ट खालामग्रा इउटुब टिम बानायगोन, अब्ला आं थागोन। जोंनि आसामाव गारि गोमाग्रा, गारि सिखाव मेरला दं, बै गारि सिखावफोरखौ हमग्रा आरो जायहा जबरदस्ति रेप खालामनो नाजाग्रा बैसोरखौ हमनानै ससियेल मिडियायाव एक्सपर्ट खालामग्रा, बैफोरबायदि टिमखौ दायोब्ला हले आं थारैनो थाथारगोन। ओरैनो नंबां जाबां टिमावहाय आं थानाय नङा। खालि ओरै थांलाय नै ओरै होनलाबायग्रायावहाय आं थानाय नङा। आं मोनसे थांखि लानानैहाय जुदि इउटुब टिम बानायगोन, पावार गोनां, डिसिनिफ्राय पावार लानाय, बै टिमावला हले आं थागोन आरो आंनि बेनो।